खुलुमबाय सोनाबफोर आंनि जबानब्लग जुसनाव थामखौ फिनखौ सबर बावबाय सबाय मासेयाव फगवाननाय महरा सोनाबफोर दा मुगै इनफाय ब्लग्सफोरा जोबाय नंमा जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक खालामो शेयार खालामलां आरोना मैया सानैसो आगैया होनदों आब' नों सिगाङाव मा बुंखो आं जेबो खोनास्लाबाखै होनना बुंदों आरोना माने मैयासो फार्स्ट टाइम नायदों खोमा ओंखायनो आं दिनै एसे स्ल'आव बुंनानै होबाय आरोना आं बिदिनो बुङो बेनो आंनि इन्ट्र' आरोना मानो होनबा आंनाव बिराद सबाय माजों दं नालाय सोनाबफोर ओमफ्राय बेनि गेजेरावनो मैयानि भिडिअ सोरबा बेदुं कमेन्ट हरलायबायहाय नोंखौबोथ' सिन्दुरखौनो मोलेले फोननायसो नुबाय आं होनना बुंदों थ' आंनि सिन्दुरा मोले नङा केमेराजोंसो मोले नुयो खोमा आरो बाराद्राय दै बोहैलायनाय आं फोननो हाया एकदम फुराना भिडिअ होनाय दं आरोना आहा ओरैबादि खुरख'हालाय खुजि जानानै होजाखांबाय बेवहाय थ' संखिसि जायो आङो सिन्दुरखौ चेन्ज खालामनानैसो दा बेखिनि एसे थिग थाक दंथ'यो आरोना आङो खाफालाव सनाफोर जाय आंनि फुराना नायगिरिफोर बिसोर मिथिगौ बेस्राफोर आंनावबो जायो आंनावबो मायो होनलायनाय आं बुंनो थाङोबा दा नै एकदम बे प्रब्लेम आंनाव जायासै आरोना आङो आगोलाव पाउडार फुनदोंमोन बे सिन्दुर पाउडारा ओमफ्राय लिकुइडखौ फोननायाव दा जाथ'वासै आरोना नै गैलालाय सोरनाबा लिकुइडजों जायो सोरनाबा पाउडारजों जायो माथो होनबावनो आरोना थ' आं बारा ओरै एकदम दाउ बोलायनाय फोननो हाया थ' जाखिनि फोननांगौ हाबा जानाय हिन्जाव नालाय सोरनाबा फोनोबोरा ओमफ्राय फोथाखौ एसे देरसिन फोनदां माथो बिदि बुंनांगौलाय नायदो नायफिनदोंबा आरोना आरो बाराद्राय दाग्ला दाग्लि फोनबाबो माथो बिराद देलायो होननानै बुंलायगोन ना ओंखायनो सिम्पोल सा फोनोबोरा बिदि नङा दे फोना नङा होमबा फोनालासिनो फाग्लि थागोन नामा थाया बिदि नङा जोंना जेबो गाज्रि टारगेट गैया जे लाखोमानानै सोरखौबाहाय बाथैफोर मारगुलि थ' नायलांबाय थायो बिदिब्ला आं दिनैल' सानथाम जों माबा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय दुगैखांबाय लोबखांबाय नालाय सनाफोर सिदा सिदिनै दालि लालायबाय जाम्बाजों जायाबा दा दिनै आंबो जाया होनबा बवा मानो होनबा एक्सट्रा ओंख्रि गैयानो होनना बुंजायो दंबाबो आरोना बेफोर नङा दे बे प्लास्टिकसो आंना मोनसे हुदा दङ प्लास्टिक खानानै दोननाय मिन्थावथावनो आलु दरसेबो गैयानो अफमानानो लाजाया थाङाखै नालाय अलसियानि खामानि आलु फिसा दङ ओमफ्राय नैबेजों माबादि जागोनथाय आलु गोरलैजों माबाजों थालिर दाउखाजों एवबा बादे एवबा उफाय गैया जेबो गैयाबा नै सनाफोर बेसे एसे दं आरो नै मैया मोनायाव जाबाय दा बेसे जाबावनो लागाथार जागासिनो दङ बेखौबो थोस बरहायलायबायहाय थालिदाबो नै गाराय जालायलायबाय आरोना आंनि मोखां बादि जालायलायबाय नै खुथ्रु खाथ्रानो थ' गारनायाव गैया फिसाइ खामायानो अन्थाव बाथाव बायनानै गालांदों बेखौनो रानथा खुन्थाबाबो जागोन आरोना आङो मा सना आयै सना संसै माया दासो संगासिनो दङ बाबा थां आरो सिबाय थां दसे थां जुथासो गाननायसै नोङो ओमफ्राय नै सासेया गथ'थबनो बाबा दुगैखादो माथां ए भगबा टिभि चालु आरोना ओरैहाय गाननो दे सना दे गान आरो गोसोखांबावबाय आङो नोंहाबो बे गथ'फोरखौनो सामलायनो बायोबा नोंहाबो खारदो होनना बुंदों हाबा प्रभु नमस्कार आरोना बेफोर आंनि माइन्डआवबो गैया आंनि लाइनावबो गैया दुर गाहा बिदिजों रिस्ता गैया आरोना जे बेफोरनि थाखाय खारगोन हाबाब बेफोर आंनि जिबनसो संसारसो आंनो उदैयाव लानानै आंनो जन्म खालामनाय बेखौ गारनानै खारजायो मानसिया बिमा नङा सोरनाफोर बिदि खारग्रायाना बिमा नङा बेफोरखौ जोंजों दारुजुथार बिसोरजोंसो आंहा खुसि बिसोरखौ सिनायनानै आंहा नै गोसोफ्रा गोजोननाय मोनो थ' फिसायाथ' दाबसेयाव थायो मा खालामनो सोरनाफोर ओमफ्राय मा होनो बे खारलायलायग्राफ्रा बै गोदान संसारावहाय गावसोर जे गोदान थांदों मा प्लेनिं बानायनानै थांदों बेखौथ' मारगुलि बेयाव मा जेनेबा हाबा जाहैबाय आरो गथ' गथाय खांफिना नामा बिसोरो गावनि जाखानाय एसे देरस्र'खानायाव गालांनानै बैयाव मा गोदानसो थिंख्लिख्लि उदै लाहैबावगोन आरो ना मा होनो आं बुजिनानै मोनला सनाफोर जोंनि लाइनाव गैया नालाय जों बेफोरखौ एकदम बेफोर लेसनखौ मोनथिनो मोनथारा आरोना ना खालि गोदाव सोराव जायगा नायथिंलाबायनो इन्जय लाहैनोल' थाङो नामा मा इन्जयब्रा सनाफोर माथो गथ' गथायजोंनो महा इन्जयलाय जोङो माथो बिसोरनो बहुद खुसि थायोलाय मा बेबायदि दिमा गायो नाना सिथार बाथार मैया होनखादों आगैमोना हाब आब' बा आगै बिदि इसोरजों फोनानै लाथारनाङा होननानैहाय थ' सोलोंबायगोनसो होननायाव बेबायदि कमेन्टआ फैदों आरोना थ' सोलोंनांगौ जेबो गैया जों बेफोरबायदिखौ आरोना न' टेनसन जोंना बिन्दास आरोना आं कमेन्टआवबो मोन्दों सादा सिदा बिराद मोजां मोनबाय आं बाजै नोंखौ एकदमनो होननानै औ आं सादा सिदा बिन्दास थानो मोजां मोनो जायफोर सिगां फैनाय बिसोर मिन्थिखायो आं मादि बिन्दास आरो मादि जाम्बि जाम्बि सिदा सिदि आरोना नंगौना नोङाहाय आंनि फाजायालाय आलु फिसाजों थालिर दाउखौ हाफ्लेलायनाय मा दं बेखौनो एवनोसै होननाय बायदि जाजाबानो जाबाय होननायसो ओरैनोथ' थालिर दाउखाजों आलु ओंख्रि बिराद मोजां मोनो आं लाब्राखौ खिन्थु नै दिनैना अबस्थाया बेलेगसो बाद दे
दालियाबो गोदौगासिनो दङ ओमफ्राय ओरै नायदो आंनि स्कुटिखौ क्लाबा हेलौ ओइ ये प्र बेखौ हरालै मावसना र शान्ति ओम शान्ति ओमफ्राय बेसो जागासिनो आंनि ओंखाम ओंख्रि ओमफ्राय बेजोंनो लोगोसे आङो लोगोफोरनिबो भिडिअ अन खालामदों आरो कमेन्टबो नायदों आंनाव कमेन्ट फैनायफोरखौ आरोना बे सासे बिबोनाबो जा गोदाव सोराव आंखौ US 10 crore इन्डियायाव बेसेबां जायो बासो हिसाब खालामलायबाय हे प्रभु सोरखौ थिनखो नोङो आगै फिसालानि क्लास 5 नि मेथ्सखौनो आं एसे सानग्रोलायनानैसो फिसालाखौ बुजायनो हायो आंबो थब हाला दाना आगोलाव जों खालामबोनाय मेथ्स नङाना आरो बे डलार US नि 10 crore हे प्रभु इन्डियानि 10 crore बेसेबां जागोन आं बेखौ मोनथिया आरो आमेरिकानि 10 crore बेसेबां जागोन आं बेखौ मोनथिया आरोना नोंथांमोननि अननायाव आं जेने थेने $100 नङाबा $1 बेसेबां इन्डियान कारेन्सिया बेसेबां जायो बेखौ एसे मोनथिसाबबाय आरोना मानो होनबा इउटुब पेमेन्ट मोन्दोंमोन नालाय बेहाय एसे हिसाब खालामना मोन्दों आरो सुनाफोर जाखिनि खनसे खनै पेमेन्ट मोन्दों बेयाव एसे हिसाबखौ मोन्दों 10 crore आं हानाय नङा ह प्रभु बिबोनां आंनाव दा सोंथार आरोना आं बेयाव माथा मारिनोबो गोसो गैया फांजिया मोनसे खोथासो गोसोखांलायबाय आङो मेट्रिकआवनो खुनुरुखुम आङो 39 नाम्बार मोननानैल' पास जादों मेथ्सआव आंना 39 दंमोन आरोना 40बो नंबावासो 3rd डिभिजन पास जानाय नालाय जुनाफोर 10 crore हरनो नागिरदों होन्दों नामा हरनो नागिरदोंमोन होन्दों नामा इन्डियायावहाय हा बायनो अबहायबा ओमफ्राय साननै सिगाङावसो बिमाया एकदम बन्द' खालामना होजोबदों नामा गासिखौबो बे बिथांनिखौ आरोना एन्जर जाग्रा साइसनिखौ आइदै जेबो इनफरमेसन लाहैलायनाङा फन खालामना लालायनाङा आं मालाय मिथिनायफ्राना ग्रोब कमेन्ट हरखागासिनो दं आरो हरै मालाय एखे स्कुलाव फरायनाय मानाय मालाय कमेन्टआवनो फैखायो आरोना कमेन्टजोंनो मोनथिखायो आयौ मा रोखोमनि मानसि मा होननानै थगायनायलै बिलाय मा होननानै थगायजानाया सुरित हाय आमेरिकायाव थाग्राया माबायदि बा बेनि एसे जेनेबा नाजाराफोरखौ देखायनो हादोंबाबो आमेरिकानि एसे जायगाफोरखौ देखायनो हादोंबाबो US नि सुइजारलेण्डनि जायगाफोरखौ देखायनो हादोंबाबो मानिगौमोन आङो एसे थगायजाथावथाव जागौमोन आरोना मा बुस्थुखौ देखायनानै बे गावनि इन्डियायाव थानाय गादा गुदा अबेबायाव थानानै बोरै थगायजाखो बियो ओमफ्राय बेनिफ्राय मोनसे राजाया जाय स्कुलाव फरायो फिसाजो उन्दैया बे स्कुलाव फरायनो ओरैबायदि आङो बे हिन्जावखौ गोसोखांखादोंमोन जेला आङो फार्स्टनि ब्लग्स बानायदोंमोन आं हाइलरि ब्लग्सजों आंजोंहाय बेहाय जों रायलायबाय थाखादोंमोन आं बेबायदि हिन्जाव नुयोहाय सासे माने फिट फाट हिन्जावा ओमफ्राय बियो जेबो एक्सट्रा ड्रेस गानाखादि गोजौआव स्पर्टिं गानो टाइट नङा जेनेबा स्कुलाव फैनो नालाय थेवबाबो बोरैबा नुसारखायो आरो मानसिखौनो माने नुसारखायो गोजौ गिदिर मानसि नालाय स्पर्टिं ओमफ्राय प्लाज' खालि बेखौल' गानखायो आरो बियो ना बेखौल' नुनो मोनखादों आङो स्कुलाव लोगो मोनबाय थाखादों जेब्लानो थाङो अब्लानो नुयो खिन्थु बेनि गथ' आरि बिदि आं जेबो मोनथिया आरोना खिन्थु आं बेखौ नुदों आं जा गोसोखांबाय थाबाय बेजों आं रायलायबाय थाबाय जों ओरैबायदि नुनाया बेसो खोमाहाय बिसोर बिदि गानबाय थायो ओमफ्राय उनाव बेनि सिनायनाय मानसिजों फन रायलायनायाव कलेजाव फरायनो फिसाफोरा होननायावसो नङादां होनबालाय मालायखौलाय मानो सानलाबायनो होननानै जोङो थादों आरोना ओमफ्राय उनाव मोनथिनानै मोनबाय मा गेदेरा कलेजाव फरायो ओमफ्राय उन्दैया राजामोन फरायनायाव फरायो होननानै मोनथिबाय बेनो हिन्जावा सौग्रुलायनायसो होनबालाय आं नुबाय थानायसो मोजांबो नुयोमोनहाय मानसिखौलाय मा सना हरदो मा सना जाबाय जादो दे बेखौ जादो दे लायथां माथां आंना बेनो लिलालाय बेनो मोजां ओंखामाबो गाबबायानो फारसेथिं माने बेनो आरोना सुनाफोर आं सौग्रुलायनायसो ओरैनो मिनिस्लु मिनियो खिन्थु बिदि रायलाया जेनेबा क्लासनिबो नङा जाहैबाय राजानि क्लासनिबो नङा जाहैबाय बिदि रायलायनाय जाया खिन्थु आंहा जायजोंनो बेजोंनो आंजों सेरजों एरायलाङोबा आंना मिनिथावथावबाथाय आं जेनेबा स्माइल होखायो आरोना आंना बिदिनो थाखायो मानसियानो माखोब मुखोब थानो रोङा एकदम बेजोंबो आं बिदिनो हालखासा स्माइल होनो मोनखांखाबाय बे मानसियासो बिदि गायब जानानै दङ थोट्स गोदाव सोराव खिन्थु नुनायाव मोजां मोनदे मानसिया गोजौ गिदिर आरोना आं हमनो हायामोन जे बियो बेसेबां गिदिर मानसि बाट नुनायाव जिम थांनाय नालाय बडि फिगारफ्रा एकदम फिट आरो मोजांमोन मानसिया थै बेबायदि मानसिया आदानि बिदि गोमाबायोहाय बिदि थगायजाबाय बायो ओंखाम बन्द' खालामहैनो सुनाफोर दं जाबाय आंना ओंखाम दालि फाजा ओमफ्राय लोगोसे एसे ओंखाम खहाबबायो खोमा नै ओंखामाथ' खहाबखायो जाग्रा मानसि नै बेखौ एसे एवनोसै पापर दङ नै पापर ओमफ्राय फिसाफ्रा जानो बायोहाय बिराद गाज्रि नै बेखौसो जायो बेलाय एवनोसै आं बेलाय एवनोसै बिफाया जि रायो आंखौ बेखौ जाहोयो नामाब्रा होननानै उफाय गैया देखायदो सोरनो देखायनो आयै आंनि खिफोर
गावसोर सानो जायो नालाय सेलाय बेलाय लाबो एवनोसै आं सना लाबो दे आं जागोन दे होनना सोंगु हैलायलायबाय आरो फैदो मा आरो मोनसे खोथाबाव आरोना बिजनि उमुगनिसो बियो आब' होनना बुंबाय आरो ए भगबान फासे थाङै थुङै आंनि आयंनि सायंनि फायंनि फिसाजो जाहैबाथाय गैलाहाय आहा बंस'सो ओंखारहैसिगोन बिजिनि नालाय आंबो बिजिनि नालाय सना आंनि बंस'आ बिदि दंबाथ' एकदम सौख्लाथारगोन आं खाथियाव मोनफ्लांनांगौबा आरोना आंनि बंस'नि मानसि मोनबा दाबो जों मोनथाय दङ बेबायदि मानसिखौ आरोना लोगो मोनफ्लांबा बयबो होनखादों मोननांगौबा बुद्रुगोनसै आं ओरैबायदि साजा होनांगौ कमेन्टआव मोनखादों आङो नंमारगौ बेफोरबायदि मानसिखौ बंस' दंस' जालायनाङा साजा होनांगौ एखे सौदाम लानांगौ आरोना कमेन्टआव लिरनानै खिथाहरदोंबाथ' जाखागोनानो मानो नङा जानो खिन्थु आं मोनथिया आरोना एक्सट्रा पार्सनेलिहाय बेखौ ओमफ्राय कमेन्टआव मोननाय हिसाबै आङो बुंबाय आरोना बिजिनबाथ' सेस आरोना बिजिखौ बदनाम खालामफानायानो जाहैसिगोन सासे हिन्जावा खारोबा बा सासे हौवाया खारोबा बियो गावनि न'खरखौल' नङा गावनि जाथि बंस' गासिखौबो टेनसन बदनाम होनानै गालांजोबनाय जायो नङा होमबा सुनाफोर थ' खालि मा होनबावनो आरो बिनि घटनाखौ बुंबाय थानो बेसेबां बुंनो इसिबां बोलाबानो दासिमबो बिदिनो भिडिअ गोदान गोदान रेकर्डबो ओंखारलागासिनो माथो हाबा जाखानाय खिन्थु जों जेला भिडिअखौ बानायदोंमोन बेनि सिगांनि सुनाफोर एमजेनि खोनासंबा आङोथ' आमेरिकानिनो होननानैसो खोनाखादोंमोन नालाय जोङो एमजेनि रेकर्डिंआवहाय खिन्थु बिसास दंखायोमोन बियो मालाबाबो आमेरिका जानो हाया एन्जर जाग्रा साइज दोनखादोंमोन जोङो हाइलरि ब्लग्सआव है दसे उनावनो भिडिअ रेकर्डिं बायदिसिना भाइराल माबा आइडेन्टि कार्ड ओंखारलाजोब्बाय बिजा थिजा नायदो नुनायावनो हमजानाय मानसिखा आरोना थै बिदिजों थगायजानो नाङामोन खिन्थु सनाफोर आं मोनसे खोथाखौ जा फुरथिबो मोनदोंना खारनायखौथ' बादहो मा खालामनो न'खरनि मानसि बेस्रा दा मा हालोदाव जानानै दं मा मानानै दङ खारनाय मानसिया आमेरिका होननानै थांदोंमोन ना बियो ओमफ्राय दा सिकिउरिटि गार्डसो ओंखारहैबायना बेखौ जा मोजां मोनदों आङो साबसिन नागिरहैदोंमोन जानो हागौ हामसिन नागिरहैदोंमोन जानो हागौ दा नै बेबायदियाव थाबथाबाय बिखौ बुहुद मोजांबो मोनथारदों आं सुनाफोर थाथों बिदिनो एसे उसाव बादाव जाथों बेथ' दा गिदिं फैफिननो गोसो जाखागोन लांफानाय थाखा फैसाया जोबोबा सुनाफोर आलाय सिलाय मा खालामनो नङा होमबा उल्था फैफिननो गोसो जागोनथ' आंथ' सानो बे फैफिनोबा दाबायदियाव ना बेखौ एक्सेप्ट खालामथारनाङा न'खरनि मानसि हाजार सिटुवेसनानो जा बेबायदि मानसिखौ आरोना बे आरो बियो बिदि खालामदोंबा जुदि न'खरनि मानसिया बेखौ एक्सेप्ट खालामफिनदोंबा नेक्स्टआवबो बियो खालामबावखागोन बिदिया गेरेन्टिखा आरोना खनसे खारदावनाया खारनो जाबाय थायो होननाय खोनादों आङो थ' बेखौ एक्सेप्ट खालामनो दरखार गैया आं बेखौ सानो आरोना सुनाफोर दा ओमफ्राय सोरबा साफा सानै आंखौ बुंनोबो हासिगौ नोंहालाय मानो बिदि भिडिअ लाबाय थादों होननानै थ' आं मैयानि भिडिअ होनायाव कमेन्ट मोननाय हिसाबै आरो आं मा मोनथिबावदों आं शकिं जानाय हिसाबैसो आं बे भिडिअखौ लाबावबाय आरोना बारना आंनि भिडिअफ्राथ' डेलि ब्लग्स गथ' गथायजों लिलालासो जाखायो थ' दा बेफोरो एसे बार बायदि मैला बार बायदि बिरफुंगासिनो दं नालाय थ' बेयाव जोंहाबो एसे नांदेरनाय बायदि जायो गोजावदेरनाय बायदि जायो गाज्रि मोननाङा आरोना बारना आं बिदि भाइराल भिडिअ रोनांबाय थानो मोजां मोना बादि उफाय गैया बुंनांगौबो जायो खालामनांगौबो जायो आंनि बांसिन भिडिअ बा आंनि बे बानायनायनि मतलबानो जाहैबाय टारगेटआनो जाहैबाय मा बहुतआनो कमेन्टआवबो हरदों बर' हिन्जावफ्रा मा जालांजोबबाय होननानैथ' आं कमेन्ट लिरगिरिफोरखौथ' मा बुंनो आंनि बोरायानो बुंदों आरोना बे बर' हिन्जावफ्रा मा जाजोबखोब्रा होननानैहाय बर' हिन्जावफ्रा नङा आं बेखौबो बुंदों नोंनि हिन्जावा बर' नंगौना नङा देलाय बुंलाय होननानै बुंदों आरोना आं बेखौबो थ' बर' हिन्जावफ्रा नङा सोरनाफोर खायफा बर' हिन्जावफ्रा होनोबा जोंबायदिया मोजां मोनो आरोना थ' बे दुनियायाव जोंबायदि बर' हिन्जावबो दङ जाय खारनाय बारनायजों खुनु लेरा दोनायानो गैया आरोना जोंबायदि सिम्पोलथा सोलिनो मोजां मोनग्रा फिसाया दाबसेयाव थाबाबो भिडिअ कलिंजों ओमफ्राय फन कलजोंनो गोजोनग्रा फंसे गोदै रावजोंनो गोजोनग्रा फंसे गोदै रावजोंनो बोसोरसे थानो हाग्रा 6 मास थानो हाग्रा 3 मास थानो हाग्रा जोंबायदि हिन्जावबो दङ थ' गावनि गथ' गथायनि फिउचार सानग्रा जों बायदिबो दङ आरोना थ' खायफानि थाखायनो जों बर' हिन्जावफ्रा होननानै गोबां माने बदनाम मोनफाबाय आरोना दा नाय जायनो बेबायदि भिडिअ बानायो आं कमेन्ट सेक्सनाव थांग्राबा आंना नियम दङ आंनि कमेन्ट सेक्सननिबो रिप्लाइखौथ' आं फुरा साफानो होजोबखादोंआनो खिन्थु जुदि सोरबा बे आंनि भिडिअजों मिलायै मैला कमेन्ट होयोबा सरि आं बेखौ दाननाय जागोन आरो आं दोननाय नङा खिन्थु मैयानि बेलायाव बिदि दाननाय कमेन्ट मोनाखै आङो बयबो बे हिन्जावखौनो सोंखारिनाय जाखादों अके सोंखारिथाव खामानि नालाय आरो बेलेगनि भिडिअआव थांनानैबो नायदों आं कमेन्टफोरखौ आयै बर' हिन्जावफ्रा नांफाबाय आं गोसोआव आरोना बर' हिन्जावफ्राना खायफा बर' हिन्जावफ्रा होननानै बुं प्लिज मानो होनोबा नोङो लिरग्राफ्रा सोरबा बर' हिन्जावफ्राबो नोंनि बिब' नोंनि बिमा नोंनि बिबाजै बिसोरबो मोजाङै सोलिनानै दङ थ' खायफा होननानै मिक्स खालामनानै हो
बेफोरबायदि मानसिनि थाखाय जोंखौ बदनाम दा लाफा आरोना मानो होनबा जोंबो बर' हिनजावसो जात बर'सो आरोना मुसाहारिमोन सनाफोर दा ब्रह्म जाबाय आरोना आरो फिसाय खामला हाजिरा मावग्राजोंबाबो गोजोनै सुखु दुखु संसार जाग्रा हिनजावफोरबो दङ आइजोफोरबो दङ बेफोरनि थाखाय हिनजावफ्रा बर' हिनजावफ्रा होनजोब्बा एसे लाजि फोनांनाय बायदि जागोन आरोना बहुद कमेन्ट मोनदों आं आब' एथ' अहल बहल मोननानै थाखा फैसा थानानैबो मानसिया गोजोननाय गैयाबा आरो जोंबायदि हाजिरा मावनानै हिनजावबा हाजिरा मावनानै जानांग्राबाथ' मा जाबावगोन नंगौ आगैमोन बिसोरबायदिखौ आं एकदम गोसो गोरबोजों आङो सिबिगोन आरोना सिबियो आं गोसो गोरबोजों जों हाजिरा मावग्रानि हिनजाव नङा अब्लाबो जोंनियाबो हालोदा नोंसोरजों खम नङा आरोना दाबसेयाव थानाय फिसाय थ' नों आं जोंखौ एसे अपमान होनाय बायदि जायो सोरबा जुदि बर' हिनजावफ्रा होनजोबोबा आरोना थ' दा ब्लग्सखौ आं दोनथ'नोसै ओंखामबो उखैस्रोलायबाय ना बिमा बुरै नालाय थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आं लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच